তো মোৰ লগতো সিএমএ একো সহযোগ কৰা নাই লগ ধৰা নাই আজিলৈ न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा खराव होबोनाय दङ इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बेखौ जोङो लासैनो नायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन होननानै आरो लोगोसेनो चेनेलाव जुदि गोदानै नुजाथिफैदोंब्ला प्लिज चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो दिनै गोबांथार खोथा गैया गोबांथार बाथ्राखौ लानानै सावरायनाय जानाय नङा मोननैल' बाथ्रा लानानै सावरायगोन जे BTR सरकारनि आथिखालनि जिबायदि खुंथाय आरो आसाम सरकारनि आथिखालनि जिबायदि खुंथाय बिनि गेजेरावनो मोननैसो फैलार जानाय खामानिखौल' जोङो सावरायगोन दा गिबियावनो सावरायनि गोजोन आरो सान्थिनि मुङाव गोजोन गोरोबथानि मुङाव NDFB-खौ लानानै प्रमद बर' बिथाङा जितु BTR एकर्ड खालामदोंमोन नाथाय दा NDFB-फ्रानो बयनिख्रुइबो बांसिन दुखु दाहा सैनांनायखौ नुनो मोनदों गोजोन गोरोबथा BTR जाखांनायनि उनावबो दा बिनिनो माखासे बिदिन्थिफोर दङ बारग' NDFB बिथां समर बसुमतारिया बिखायाव मोनसे बेनार लानानै लामायाव एबा दखान माखासे बिबायनाय नुथायखौ नुनो मोनदों बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायग्रोनि हिसाबै जोङो NDB-नि खामानि NDB हिसाबै जोङो मावबोदों नांबोदों दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों बहुत बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ जे केसा ओमफ्राय नागालेण्डआव जोंहा डिमापुर नागालेण्डआव दङ दा दिनै जोंना हिरिंआ दंगासिनो दङ जेन'बा जोङो हमजानाय समावबो जोङो बोसोरसे जेन'बा जोङो माबा लानानै थानांदों NIC जानानै थानांदों जोङो दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासै मास सानफ्रामबो जोङो माने कर्ट गाहैबाय थानाङो जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन जोंहा जेबो गैया बेराफारसे जोंना आथिं गासिबो बायजोबनानै दङ बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव आं बेखौनो खावलायहरो मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ कर्टआ जोंखौ NDB होननानै जोंखौ सिनायथि खालामनानै जेन'बा पुलिस प्रकासन बा आर्मिनिफ्राय दिनै जेन'बा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हमनानै जेलाव जारा हास्ति खालामनानै जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ आं बेखौल' बुङो NDB एस हिसाबै 43 बेट्सआ लास्ट बेट्स बियो मानो होनबा 11 जन दङ बे समाव जेलानाखि आं हजों नागालेण्डनिफ्राय गबोयो 2019 सनावहाय अब्ला बे समाव जोङो न'आव गबोखांनायनि उनाव जोङो NDB PD हिसाबै डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव केम्पआव जोङो थादोंमोन बे समाव 43 बेट्सआव 11 जन दङ जोंहा नै जनक कुमार ब्रह्म बिथाङा थैलांबायसो आरो बेजों लोगोसे बिजय बर'मोन दङ बिथांमोनानो लास्ट बेट्सखा बियो ओमफ्राय बेनि बेलायावनो जेन'बा न'खरनि मानसिफ्रा हमजानायनि बेलायाव खबर मोनैनि सायाव हजोंहाय आंहा सासे जेलावबो लोगो दंमोन बर' मानसि बे मार्डार केसाव थानाय बे बर' मानसिया आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लाखिनानै बिसोर जेलानाखि हमजानानै थाङो अब्ला हमजानानै थांनायनि बेलायावहाय आङो बिसिनि न'नि मानसिफोरखौ आंनो समाधान खालामनानै माने मेलायहोनानै कमप्रमाइस खालामनानै मोननैबो न'खरनिखौ आंनो थिनहरनानै गहोबोनाय आं बेखौनो खावलायनो सानदों उमुक थुमुकफोरनि बिहाव बिखुनजोफोरा अबे समनि NDB-मोन बिसोरा बोरै रिहाबिलिटेसन मोनखो आरो 43 बेट्सआ लास्ट बेट्सआहाय दिनै बिनि गोजौआव बोरै मोनखो दा दिनै जेन'बा जोंखौसो एसेबां खस्थ' दुखु दाहाखौ नुबाय जोंहा मावनानै जानो जेबो गैला जों हाजिरा मुजिरा मावनो हाया आथिं आखाइ जेबो गैला जोंहा गासिबो जोंहा समायसाजोब दा बे हिसाबै जोंखौहाय जेन'बा नेग्लेक्ट खालामबाय थानायनि दारैहाय जोङो रागाजों दिखारजों दिनै जोङो सहायनो हायैनि बेलायावहाय जोङो दिनै मागिदों मानो होनना बुङो गभर्नमेन्टनिसिम गोख्रोङै दाबि खालामो गोख्रोङै खावलायहरो जाहाथे मोननांगौ बेलायावहाय जेसेबांनाखि केस गोनां NDB बिसोर गासिबनोबो होजोबो सोरबा पाब्लिकआनो हर पाब्लिकनोबो होनांगौ मानो होनना बुंबा जों थानाय जों जानाय बिथांमोनखौबो डिपार्टमेन्टनिफ्राय NDB होननानै हमनानै दिनै कर्टआनो लुथिदोंनो हादोंबा कर्टआनो दिनै फाइन फोनांनो हादोंबा उकिलानो दिनै फाइन लानो हादोंब्ला
केस फोजोबनायाव कयेकजना जोबलांबाय थाखा होनानै फोजोबनो हादोंबा दिनै गभर्नमेन्टआ जोंनि सायाव मा दोनखुमानो नागिरदों आरो बैसिनि सायावबो मा खालामनो नागिरदों दिनै जेन'बा मोननांगौ बेलाखौ गासिबो मोनजोबनांगौ फैसा होखानाय हिसाबै जोङो बेखौनो बुङो एनडिबिआ सोरमात एनडिबिआ सोर नङा 2013निफ्राय जेसेबांनाखि अल वार्ड अपारेशन जादों बे समनिफ्रायनो अबे गामियाव एनडिबि दं अबे गामियाव एनडिबि गैया बेखौ गभर्नमेन्टआ मिथिखाजोबो नाथाय बेखौ सोर दोनखुमानो नागिरदों जों बेखौसो सोंथि खालामहरो आरो बे ससे भिडिअखौ नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव बारग' एनडिएफबि बिथांमोनहा मा हालोदाव दं सोरबाया रांखावरिनि आंखालाव गुबुन दाबसे जायगायाव थांनानै मावनानै जाहैनांदों सोरबाया सोरनावबा बैनानै जानांदों सोरबाया गारि घरा सालायनानै जानांदों सोरबा टट' रिक्सा सालायनानै जानांदों गोबां बेबायदिनो आरो सोरबाया दासिमबो जेलाव दं सोरबाया दासिमबो जेलनिफ्राय गदोंब्लाबो बिथांमोननि माखासे केसफोरा दासिमबो जोबाखै जे मासे मास बिथांमोनहा कर्टआव हाजिर जाहैनांगौ जायो बेफोरबायदिनो गोबां समस्यानि गेजेरजों बारग' एनडिएफबिफ्रा दासिमबो दं दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे गोजोन गोरोबथानि मुङाव जिहेतु एनडिएफबिखौ थगायनाय जाबाय बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बे भिडिअजों जोङो हमनो हायो जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेसेबां एनडिएफबिफ्रा गोजोन सान्थि मोनदों बा जेसेबां बर' हारिफ्रा बा बिटिआर हालामनि मानसिफ्रा गोजोन मोनदों बिनिख्रुइ बांसिन माने जाफुंसारै आरो गोजोन गैयैखौसो फ्राय नुनो मोननाय जाबाय थायो दा गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय एसआइ जन्मनि राभानि जिहेतु रहस्यजनक एक्सिडेन्ट बे रहस्यजनक एक्सिडेन्टनि सायावबो दासिमबो थार बिजिरनायखौ मोनाखै जन्मनि राभानि जितु न'खर एबा बिमा दा बिथाङा गावनि गोसोनि माखासे दुखु फोरमायदों जे आरो माखासे नंखाय खौरां ओंखारदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों बिनि भिडिअखौबो एसे नायदो CM ডাঙৰীয়াই মোক সহায় কৰা বুলি আৰু মোক লগ ধৰা বুলি নিউজ এটা পাইছোঁ তাৰ কাৰণে মোক বহুত মানুহে সুধিছে আহিছে বাইদেউ আপোনাৰ লগত CMে কিবা সহযোগ কৰা বুলি শুনা পাইছোঁ তো বহুত ভাল লাগিছে তেনেকৈ কৈছে আহি কেনে তো মোৰ লগততো CMে একো সহযোগ কৰা নাই লগ ধৰা নাই আজিলৈ মই CMক মোৰ ঘৰত আহাও মই দেখা নাই আৰু আহাও নাই আৰু একো মোৰ লগত কথা পাতাও নাই তাৰপিছত এই কথাটো শুনিছোঁ মই বহুত দুখ লাগিছে মোৰ ল'ৰা ছোৱালী দুটাটো মৰি গ'লে CMৰ পৰা এইটো মই নিউজ পাইছোঁ CM ডাঙৰীয়া ইয়াত আহা বুলি সেইটো কাৰণে মোৰ বহুত দুখ লাগিছে ল'ৰা ছোৱালী দুটাটো মৰিলে তেওঁ যদি মোকো মাৰি থৈ যায় মই বহুত শান্তি পাম তেওঁ যদি মোক মাৰিও থৈ কাৰোবাৰ যোগেদি কিবা সহযোগ কিবা এনেকৈ কৰে মই বহুত শান্তি পাম মই জীয়াই থাকি যিমান অশান্তি পাইছোঁ তো মই মৰি গ'লে বহুত শান্তি পাম মৃত্যুৰো মই একো প্ৰমাণ পত্ৰ নাপালোঁ ছোৱালীজনী কেনেকৈ মৰিলে কেনেকৈ কি হ'ল পুলিচ প্ৰশাসনৰ পৰা CIDৰ পৰা এতিয়া CBI লৈ গৈছে এতিয়ালৈ একো ওলোৱা নাই মানে সত্য বিচাৰ পামনে নাপাম মই মোৰ মনে ভয় লাগি গৈছে সত্য বিচাৰ পামনে নাপাম অসমৰ ৰাইজে পাবনে নাপাব মইতো বেলেগে মইতো বাদে অসমৰ ৰাইজে সত্য বিচাৰটো পালে ভাল লাগিব সেইটো আশা কৰি আছোঁ মই CM ছাৰে যদি লাগিলে হয় সত্য বিচাৰ নিশ্চয় ওলালে হয় आसाम सरकारा एसआइ जन्मनि राभानि जिहेतु रहस्यजनक एक्सिडेन्ट आन्दोआव थानाय जिहेतु जाथाय बेफोरखौ दासिमबो माने संदाननानै दिहुननो हायाखै आरो गोसो जायोब्ला बैफोर हाबाफारिखौ बबेबा समावनो मावनो हासिगौमोन होननानै एसआइ जन्मनि राभानि बिमाया फोरमायदों नाथाय सरकारा बे केसनि सायाव अबहेला खालामदों होननानै बिथाङा निस्सय गोसोआव सानदों आरो गोबां दुखु मोननाय फोरमायदों बेयो जोबोद दुखुनि बाथ्रा थार बिजिरनायखौ मोनैया बयनिबो थाखाय दुखुनि बाथ्रा जाखायो बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ आं गोलावथार खालामनो सानाखिसै भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोनहा बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि